हेलौ खुलुमबाय गुड मर्निं सयताल' जादों दाबो ओमफ्राय जोंहा आंहा आरोना आंजों मिस्टारजों माने साहाबो लोंखांलायबाय माने बिसोर बाबुआ सिखाराखै दाबो बिसोरोहाय माबायाव गलाघाटआव थांनो नागिरदों आरोना आंदि दाख्लै होन्दोंमोन बिनानावखौ गलाघाटआव कारजों हैनो नागिरदों होनना जों रायलायनाया बिस्रा माने बिब' सासे गलाघाटआव हाबा जानाय दङ बेयाव थांनो नागिरदों आरोना बिनानावा ओमफ्राय बेयाव दोनलांनो नागिरदों बिसोरो जोंहा फंबाय थांगोन फंबायनि लोगो ओमफ्राय जोंहा मिस्टार ओमफ्राय सासे लोगो फंबायनि थांबावगोन खोमा ओमफ्राय गुमैयाबो थांगोन होन्दोंमोन सासे गुमैया ओमफ्राय बे थांगोन ना थांनाय नंला खोमा ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बिस्राथ' थांसिगोन फैसिगोन होन्दों ओंखारबोबाय होन्दोंमोन न'निफ्राय जेरै बेखौ लाना थांसिगोन फुंनि ओंखाम जानोसै एसे दावदै एवनानै ओमफ्राय मोनानिबो ओंख्रि थानायखाय आरोना ओंखामाबो एसेल'मोन गुदुं एसे संबाय बाबुआबो जाथोंसै ओंखायनो मोनसेबो मोजां गैया बायजोबनाय गुफुंजोब्बाय बाबु जोबफिनदो दे मोनफा मोनफासो जोबफिन बोलो होनाया मारै जायो सुनाया जोगोनारा नै जोंना थाइसे जि आराम थाइबाय गोलाव जादसो जोगोनारखौ आं बारा मोजां मोना जानो गरम जाहांबाय सान्दुङाबो नै थिगसे दुंग्रा जाबाय आयौ आंथ' गरम बोथोरखौनो फैजानो बायो सिन्थासो जाखाबाय आङो दुगैखांनानै दा बाबुमोन बाहेरायाव गेलेनायखौ नायफैथ'लायबाय ओमफ्राय आइयाहाय न' सिङाव थांलायबाय आइया बाबानि ओंख्रि संग्रोहैबाय लाहार फाहार नै गरम गरम जिफोरखौ सोहरजोबनोसै नै बेयाव एसे मोदानदों माथो बे भिडिअआ दाख्लैनिनो जाबाय आरोना जोंहा मिस्टार मोना सानडेआव थांदोंमोन नालाय बियो सेटारडेनि आरोना आं एड खालामना होनाय जाबाय भिडिअखौथ' नै दिनैसो हगारनाय जाबाय नालाय ओमफ्राय भिडिअआ लागायजोबनाय जाबाय आरोना दाख्लैनि मैयानि ओमफ्राय भिडिअखौ नै दिनैसो हगारनाय जाबाय ओमफ्राय थेवबाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बेयाव आंनि सोहरजोब्बाय नै सुइटार माबा माबि बाबुनिबो दं बाबुनि गस्ला एबार गरमनि बहननोसै ओइ गानथामखौल' दोनथ' हाइनेक गानजागोन गानजागोन एकदम माबा नांला दे बेबो नांला नैफोर फिसा फिसा ओरैनो गानजाया माया आयौ सोरबा सोरबा बायना होफैनाया हामाबो हामा माबायाखैनो नै इफोरो नै इखौल' होनदों ना बोसोनसै बाबु बे गोजांला ना केजि गुफुरा माबानानै ओरै माबानो हागोन नैफोरो गोलाव गोलाव दं नैयाव अबाव गोलाव गोलाव बेफोर सब गानजायो फेना माबाबाय ना बाराद्राय गोजाम गाज्रि नुयोना फेना गानजागोन गानजागोन सोहरसै फिसा फिसा जाथारनायखौ इयाव सोहरजोबनि र' सिङाव ए बाबुनि मेला मेला जियानो इखौबो सोनोसै मेला मेला
Gak buklung nak. Buklung bayi nang. Babu buklung nang. Baik, goslaya ini. Mela bisa dah sampai mati nang goslaya. Babu ni sini ada baik. Nih, kita sini ada kan nih. Ini babu gosong ini. Oi, babu nak sini ada babai. Babu nak goslaya. Kayula. Saya cepat. Kan lah babu nak. Oi, babu susah. Kan bapak saya wan deh kan deh umur rektor gitu nih umur rektor namanya bapak Kan, seneng ah. Kan. Iseng wae dunto. Sopa mari. sopa mari nama Udah mari ya. ini bapak Apa iku mazang nih ya Bapak? Apa iku? Bebe dah bebe bapak nak saya be ini mana Makalar ya. Makalar. Kusum. Kusum. Bebe lah bapak bebe makalar bebe makalar bapak biar Yelon. ini kalaran Geme. Hei, korong makan lah kan ikan nih ini. Topi kan nih hasil. Topia saya nih. itu bidang bawa mana Iya dengar lu nih. kalan ya itu suruh nang Topi kan. Baik tara. Seni ya, kasih be. Mela seni babu. Babu nih. Seni goslay ya. Ya, angin. Hen. Pulang pada. Mister aja Rena. Baru gosla ka laban niya din. Gosla ka laban niya. Sare pasta. Sare soita. Grupo sa pipeni sir. Lal mohon. सानाव भिडिअखौ बानायनाय जायासै नै दासो बे फैनायाव ओरैनो दसे बानायबाय आरोना आं बिसिना माबानो नागिरदों नै ओमफ्राय आरो आङो मैयाबो माने 14आवबो बानायनाय जायासै भिडिअखौ दिनैहाय नै 16 मार्च दिनै बे भिडिअआल' दिनैनि जाबाय आरोना ओमफ्राय दा बेलासि खाबाय आं बेलासिनानैसो भिडिअखौ बानायनाय जादों जाखांबाय लोंखांबाय गासिबो जाजोब्बाय ओमफ्राय दा सासेयाहाय बाबुखौ लानानै ओंखारलांथ'बाय ओमफ्राय आंहा दा माबा माबि बेलासिनि खामानिखौ मावना लानोसैलाय आरोना माबा न' सिबनो बिसनाफोरखौ बुस्रिस्रांसै एसे न' सिबनोसै ओमफ्राय जिखौबो थिखोना लाबाय ओमफ्राय नै आं नोंथांमोननो देखायनोसै बाबुनो नै गस्ला बायनांगौ होन्दोंमोन ना माने गरमाव गाननाय गैलामोन बिनिया नै बेखौ रानजोब्बाय आरोना दहायसो लाबोदों सुदोंमोन फेना गांथाम जाबाय फेना दंखायो नालाय गांनैसो ओमफ्राय गस्ला ओरैनो न'आव गाननायसो आरोना सुनानै रानजोब्बाय बेखौ खनना दोनसै दा ओमफ्राय बिसनाफोरखौ बुस्रिनोसै न' सिबनोसै ओमफ्राय नै आं खानायाव हेना फुनदोंमोन आं खानायाव हेना फुनो नालाय सम सम मारै नुदों दानस्लिस्लिनो साइस गैया खानायानो आंना ओमफ्राय भिडिअआथ' गोलाव जाखाबायानो बियो दा दिनैनि जाबाय आरोना भिडिअ ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै आङो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय